2023 ओमफ्राय नोंना बिनानावा खै बोसोराव मोनखो 23 24 25 बोसोरनैनि उनाव सोरना मार्कआ बांसिनमोन सोर बेना नै बिनिया बिना बांसिन बेलाय मायदि फरायोमोन बालाय लेटार मोननै नोंनालाय बेसेमोन गैया आच्छाला नों गादासिनलै मानसिया गादासिन ना ओमफ्राय नैबे बिमा बिफायाबा माबोरै बोरैजाय नोंसोर बेसेसो फरायनाय नोङो आंहाथ' गैया होनजायो गैया थाखोथाम थाखोब्रै बिदिमोन आरो थाखोथाम थाखोब्रै नोंहालाय गैया गैथारानो स्कुलखौनो गानो मोनाखै थगायदोंसो नामाब्रा थगायाखै गैखाथारा ना फिसाफोरखौ दा मोजां जाथों होननानै बिराद गोसोआव मोजां मोनो आरो ना बिराद गोजोनदों जोङो गोजोनदों ना बिराद गोजोनदों बिमा बिफा हिसाबैथ' गोजोनखासिगोन एबार जोङो दाना साहा लोंसै एनै आनि नोंखौ सैमाया मा खालामदों एनै मोनामसुदों हेलौ लोगोफोर गुड मर्निं टु एभ्रिवान वेलकाम टु बेक माय राजुदन सियाटो चेनेल आं गासिखौबो दिनै आरोबाव गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौहाय आरोबाव फिन खेबसेबाव आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरलायबाय जोङो दायो फिफा फिसाजो जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बे जाहैबाय माने जोङो आरोना मोनसे जायगा माने जोंनि न'खरनि फरियालावनो थांगोन जोङो बेयाव जों मोनसे माने अपेनिं जानो थांनो नागिरदों आरो बेयो माने अपेनिं बेखौ नोंथांमोना थांफाबाय था अब्लासो मिथिगोन नङा होमबा देलाय खोन्थालायनि बेसे गोजानाव थांगोन जोङो नै जोंना आनैया गोजांसो गारदोंनो सोरनाव थांगोन आबुजारमोननाव मानो थांगोन जोङो आबरानो स्कुटि गोदान मोनदोंना जों सालायहैनि ना माबायदि जोंना माने सासे जोंहा नैबे बिस्रा बिमानि बे आनैनि बिमानि बिब'नि फिसाजो आरो बे माने दाख्लै हाई सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मारिनायनि स्कुटि गंसे मोनदों बेखौ जोङो दायो अपेनिं जाहैगोन आरो अपेनिंजों सालायहैलायगोन आरो ना आनै चलो जों मा होनो थांसै जायखिया जोङो भिडिअखौ न'निफ्राय जागायलांसै न'निफ्राय बारा गोजान जाया जोंनि माने गामियावनो आरो जे लास्टआव बिसिना न'आ माने जोंना दिनैहाय मा जाबाय स्कुटिबो गैला जों माजों थांनो दा गारिजोंसो थांनांसिगोन नङा होमबा चलो जों जायो न'निफ्राय ओंखारलांगोनसै जोङो भिडिअखौ न'निफ्राय जागायलांसै नै आंनि सिगां गोजांनायाबो बिराद गोजांदों गोजां बोथोर नालाय वा आंनिया माने बिब'मोनाव थांनो होनबाथाय ओरैबायदि खुसि जाखायो माने सम सम बिसोरनाव थायो नालाय जोङो नै थांसै वा गारिजों थाङो बेयावबो दाख्लै जोंहा आलासि फैदोंमोन बे लाना थांबाय गैया माला फैगोन फंबाया लाना थांबाय जोंहा ओरै मादैनि फिसाजोलायनि फिसाला जोङो दायो नै हानैजों गारिया गाखोबाय लागाव मा बुस्थुलाय जोङो दायो फैयै न'आव मोनफैबाय एसे खिन्थिलांसै बिसोरनि न'खौहाय दहायसो खोन्थादोंमोन आङो जोङो माने पार्टिसो जानो फैदों होननानै माने पार्टिखौ मा पार्टि होगोन बिसोरबो जों फैनायखौ मिथिया माने जों माने फैखुमादोंसो आरो माने न'खौ आं फार्स्ट टाइम खिन्थिलांगोनसै जोंनि बिमायंजों बिसोरनाव माने साइकेलबो मोनो सिगांबो खोन्थाखाबायमोन आङो साइकेलबो मोनो बिसोरनाव बिस्रा दखानबो दं नालाय बेनो जाबाय बिफाया बेनो जाबाय न'आ मानसियाथ' गाबोन समफोरनो आखौ रुमाव थांसिगोन नालाय ओंखायनो एसे मानसिखौ खिन्थिनो आं केमेरा लाना दोननि र' देनां नायबाय थानो आरो मानसिया माबायदि बियो खिन्थिनो आङो नै बिस्रा मा बानायदोंब्रा मा बानायलाय बेखौलाय अमा आदार आयौ हाबाब लावा नै मालाया बायना जायो बिस्रा बेखौ माने अमानोसो आदारसो होयोनो नै बिस्रानो जाबाय जोंहा मिनाखि बिमायं बियो ओमफ्राय नै बियो बिब' बोरै सासेयालाय मबाइलसो रेकर्डसो खालामबावलायदों नामा आंनियाबो बोरै सासेयालाय माबाया जोङो अपेनिं जानो फैदोंना अबाव दं मानसिया एसे थांनि र' अबा ओंखामसो संदों ना मासो संदोंथाय मानसिया नैबेनो थोरसि सुदों सुनांगौ र' थाथ' जाम्बासो होनबाय आं बेखौ बेनिनोमोन जों दहाय आङो थांनो होननाय आरो बिस्रानाव नै मानसिया बेनो स्कुटि मोनग्राया माने स्कुटिखौ मोनना माबायदि मोनखो नोङो सालायनो रोङा थाथ' सालायनो रोङा खेबसे सालायफेराखै नङा नों मोननायखौब्रा सालायाखै ओमफ्राय सोरनिखौ सालायखो बाबानिखौ सालायदों दाहाय रायलायनो बेनो जाबाय बिमाया एसे खुसि जादों आरो फिसाजोआ मोननायनि
जायाबालाय खुसिजोंनो नङा खुसिजोंलै गवाखै गवाखै बे जाबाय जा आनिनि बिमायं ओमफ्राय ओरै सासेयाबो मोनदों र' स्कुटिखौ बबाव दोनखो जों सालायनायसो फैदों आनै जाहांजों बोरा नोंना स्कुटिया बबेयाव इयावसो माबायदिब्रा नायसै आयौ माथो थालासो मारदों नै थाला मारनायसो थालासो मारिदों बिसोरनिखौ हाब बिसोरना बाइक माबायाबो माथो ए माथो थाला मारियाखै ओइलायथो माथो नै गंनै माने बिसोरना गंनै जाबाय आरो बिब'आबो मोनबाय बिनानावबो मोनबाय नै बियो बोराय माने नैबे बिब'नि आरो बियो ओमफ्राय नैबे गोदान बेथ' जेनेबा न'नि बायनायसो नालाय नैबेनो जाबाय गोदाना आंनि एबार सालायनायसै गोदानखौहाय मा बेलाय मा डि सिरियाल नाम्बार 3D36 361 आनिबोलाय आनि नों बोरो मा मोनजाखो नोंलाय अबा नांगोन आंखौ बानाना जों एबार सालायनायसै ना आङो माबायदि हा थाद नों गाखोआ गुसु आंसो सालायनायनो नागिरदों हैद मा दंहैब्रा नोंलाय बख'नो होबाय आं नै स्कुटिखौ बे बिब'आ नैबेखौ मोनदोंमोन बिब'ना गोबाव जाबाय नालाय नोंना खै बोसोर जाखो मोननाया आंना 2023 ओमफ्राय नोंना बिनानावा खै बोसोराव मोनखो 23 24 25 बोसोरनैनि उनाव सोरना मार्कआ बांसिनमोन सोर बेना नै बिनिया बांसिन बेलाय मायदि फरायोमोनबालाय लेटार मोननै नोंनालाय बेसेमोन गैया आदसाला नों गादासिनलै मानसिया गादासिन ना ओमफ्राय नैबे बिमा बिफायाबा माबोरै जाय नोंसोर बेसेसो फरायनाय नोङो आंहाथ' गैया होनजायो गैया थाखोथाम थाखोब्रै बिदिमोन आरो थाखोथाम थाखोब्रै नोंहालाय गैया गैथारानो स्कुलखौनो गानो मोनाखै थगायदोंसो नामाब्रा थगायाखै गैखाथारा ना फिसाफोरखौ दा मोजां जाथों होननानै बिराद गोसोआव मोजां मोनो आरो ना बिराद गोजोनदों जोङो गोजोनदों ना बिराद गोजोनदों बिमा बिफा हिसाबैथ' गोजोनखासिगोन मानो होनबा नोंसोरबोथ' स्कुलावनो थाङाखै नालाय बिमायाथ' एकदम बुंखाबाय स्कुलावनो थाङाखैनो बिफाया जेनेबा थाखोथाम ना थाखोब्रैसिम फरायदोंमोननो आरो थेवबाबो माने माखासे समावथ' बै समावथ' बिराद जारलामोन नालाय फरायनायनि खेथ्रआव थेवब्लाबो माने बिसोर बे जाहैबाय आंनिनो माने मा जाहैबाय आंनि हिन्जावनि बिब' आरो बियो ओमफ्राय बे सासेयाथ' जेनेबा बेवाइ नालाय बिसालथि जाहैबाय जों सानैजों ओमफ्राय इसोर जाहैबाय बिसालथि माने आंनि फिसा जाहैबाय जेनेबा बिब'नि फिसा नालाय ओंखायनो आंबो माने सम सम आंजों लांलाय लाबोलाय आंनो खालामबाय थायोमोन समावहाय आरो जेला माने बिसोरो कलेज फरायो अबेबा थांबाबो माबाबाबो आंजों थांलाय फैलाय खालामो थेवब्ला माने भिडिअ लानायफ्राव निस्सय नुबाय जानांगौ अबाफोर थांनायाव बेरायनायावहाय थेवब्लाबो दिनैबो माने आंबो गोजोननाय मोन्दों स्कुटि मोननायखाय आं दायो माने सालायनानै फैबाय ओमफ्राय आं माने मागोनिबो बेरायनो मोनखायाखै बेजों लोगोसे माने स्कुटि मोनद्रायाथ' मा जाहोनो फैसाथ' गैखाया नालाय बेनाव थेवब्लाबो मागोनि माने फिथाखौनो जालांसै आङो बिनि फिथा सावनाय आरो बेनो जाबाय अपेनिंआ ओमफ्राय दा आं सालायनायसै गारिखौ नाम्बारखौबा माला मोनगोनथाय आं बुंदोंमोन स्कुटिया मोनोबा आंनो हरदो होनना बुंदोंमोन आङो ओमफ्राय माने गारि मोनद्राया जेबो नाखि लानो थाङा आरो होनना बुंदों आरो आंथ' नाङा आंनाथ' दंखायो नालाय आं ओरैनो एदावदोंमोन आरोखि आं दिनै दहाय फुंनिफ्राय फैनानै नै दायो न'आव मोनफैबाय बेखौनो खिन्थिनो होननानै दायो आं एबार ड्राइभ खालामनायसै होनना लाथ'दो साबिया ओइ नै चलो आंबो एसे सालायनाय आं गोदानखौहाय गोदान सालायनोसै आङो अपेनिं सालायलायबाय आं अपेनिं मोनबाय आंहाबो स्कुटिखौ गाखोनो लाबोगोदानिफ्रायनो गाखोगासिनो मिनाखिया आङो दायो अपेनिं सालायबाय दाख्लैनो लाबोदोंमोन नालाय मा जाहैबाय स्कुटियाथ' मोजाङानो सोबबो मोनदों आरो जों गामियाव दिनैसिम गंब्रै जाबाय नामा बिजोंहाय ना गंब्रै जाबाय खोमा गंब्रै जाबाय बिस्रानाव गंनै ओमफ्राय जोंहा ओरैजाय आदैनि फिसाजो गंसे ओमफ्राय गामियाव गंसे गंब्रै जाबाय आरो खिन्थु बेलेग गामियाव बेसे बुरजा मोनखो आंथ' मिथिला खिन्थु माने जोंनि 3 नं धनस्रिपुर गामियाव जायखिया गंब्रै जाबाय आरो दिनैसिम बेनिफ्राय आरो सलसलायाव एबार गंसे नामा ना सलसलायाव गंनै जाबाय एबार गंनै मोनथ'वाखै एबार मोनगोन आरोखि थिगासे लोगोफोर दिनैहाय माने बेनोमोन आरो आं न'निफ्राय फैनाया आं माने एसे सालायनायबायबो बेनिफ्राय मोनग्रायाथ' माने केमेरायाव फैनो लाजिबाय खोमा मा बानायखो मानसियाबो सुगासिनो न'आव फैबा माने खामानि मावनाङो सालाफ्रा माला थांगोन बेयाव एसे रायलायहैबावनां
बारा गायदिया माला थांगोन नोङो अ हो हा काप फोरानसो नों माला थांगोन मानसिया आंहा दा मिथिया आंना सानो साहासो लाबोसिगोन नामा सानदां नङा बेखौ जोंनो होफैनायखाय साहासो लाबोबाय नामा सानदां फुदुंगोन दा फुदुङाखैनो फुदुंगोन दे फुदुंदो बेनो दै मानसिया बेनो जोंनि दिनै पार्टि जानोसै लाजिदोंनोलै केमेरायाव फैनो हेल' लोगोफोर आं बेखौनो दिनै मोनसे फिसा भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो नोंथांमोनासो मिथिसिगोन जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो बे जाहैबाय आं दिनै न'खरनि गावनि न'निनो मोनसे भिडिअ लाना फैबाय आरो नै आं दायो फुङावनो मोनफैबाय माखासे बेखौनो नोंथांमोननि खिन्थिबाय नोंथांमोना जुदि नायना मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो अके लोगोफोर बिदिबा बाय